नोंथांमोननि बयनिबो अनजाथाव फावदुर नोंथांमोना दासिमबो जोंनि बे टप बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लादो जाहाथे जों गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर माबालै लावखाय आं मोनसे खोथा सानदोंमोनलै हाबाब मा खोथा सानदोंब्रा नोंलाय देलाय बुंलाय मोजां ना गाज्रि बियो मोजांब्रा मोजां मालाथो गाज्रि सानफेरनायनि आंलाय हदायबो मोजां पजिटिभखौसो सानखायो नेगेटिभखौथ' सानखायानो जोंफोरो नंगौ र' बाबु दाख्लैलाय माथो बांबुलाखौ बिजि होनानै बोरमा फाग्ला बायदि फाग्ला खालामना गारबोनो नोंसोरलाय सामब्राम साला मा डाक्टरखौ लांनाय नोंलाय थै बेफोरनि बाथ्रा फैयाब्रा दिनै आं नोंनो मोनसे गुड निउस होनो नागिरदों ना जाम्बालाय नोंना गुड निउसल'लै जेबायबो बुंनायाव नाथाय सिङाव बेड निउससो जायो मिथिबाय नङालै जाम्बा बिदि नङाब्रा दिनैनिया आं नोंनो मोनसे गुड निउस गासिबो लोगो नांना मावबासो गुड निउस जागोन आरो नङाबा बेडबो जानो हानाय मा गुड निउस बेड निउस जालायनायलै देब्रा खोन्थादों ओमफ्राय मामोन प्लेनिंआ माबालै लावथाय आं मोनसे बाथ्रासो गोसोखांदोंमोनलै दाथ' गोबां गोदान फिल्म ओंखारगासिनो दा बर'नि जोबोर गोदान मुभि जेरै खिथेर दाखा जोमै बेफोरबायदिनो फिल्म ओंखारगासिनो दा बेनिखायनो जोंबो फिल्मफोरखौ लाबोनोसैब्रा लाबोनानै देखायग्लुंलाबायनोसै अब्लानो जोंहा प्रफिट जागोन ना जाम्बालाय लाबखौ मोनजाजोबो ना मोनसे डिशआवथ' 10,000 15,000ल'सो लायोना जाम्बालाय ओमफ्राय जोंहा जेनेरेटरफोर ओरैनो फिल्म देखायग्रा मेचिन बेफोरनि थांगोन आरो एसे बेनिफ्राय जोंहा बाखिनिखौ मोनजाजोबोलै जाम्बालाय बेनिखायनो आं मोनसे फिल्मसो लाबोनो नागिरदोंमोन गासैबो जमा लोगो नांना आंनियावथ' फैसा गैखाया नालाय थोजासे बेनिखायनो नोंसोरखौबो लोगो लानोसै नङाबाथ' आंना हारसिं खालामगौमोन खोथायाथ' मोजाङानो नाथाय मानसिफोराबा नायगोन ना नायालै फुजायाबो खाथि मोनफैबाय मोनफैनायालाय दालाय गोदान फिल्माथ' ओंखारगासिनो लाबबालाय नायगोन बायदिबो मोनलाय लांदां बोरैबाबा मोजांबो जागोनलै लाब जासोगारगोन मोनसे फिल्मावलाय 10,000 15,000ल'सो आरो इनिफ्राय फिल्म देखायग्रा पर्दा इनु लाबनायाव आरो थांगोन आरो एसे इनिफ्रायलाय मा थांबावनो सियार लाबनायाव थांगोन एसे इनिफ्रायथ' जोंथ' लाबाथ' जाखाथारगोनलै बिफोर सियारफोरनिया ओरैनो सानसेयावनो ओंखारजोबगोनलै हरसेयावनो इनिफ्राय अखानायैनिफ्राय जोंहा लाब जाखाबाय जागोनथ' मोजाङानो जागोन नों साननायालाय मानसि जाबालाय मा लामारगोन होनबा मा लाबा बेलाय लामारनोसैब्रा जाम्बालाय आं माब्लाबाबो नेगेटिभ बाथ्रा सानफेराब्रा पजिटिभल' सानखायो मिन्थिबाय जाम्बा जोंफोरबायदि टेलेन्टनि मानसि जानो नोङो मिन्थिबाय जोंनिफ्राय सोलों माबायदि टेलेन्ट जानांगौ ओरैबायदि प्रफिट जाखागोन ना जोंहा लाबजों जों थर गंसे बायनो हागोन मिथिबाय बे थारखारा ओइ आबु गेम्सनिया बायनो नागिरनाया जायोलै बायनांगौ बायखावजोबनांगौ इनिफ्राय फिल्मा मा फिल्म लाबोगोनब्रा दाखा जोमैखौनो लाबोनोसै नारिया ब्रह्मनि खिथेरखौ थै बुरबेक बेफोरखौ लाबोब्रा जों मोनसे आराम मोनसे रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय बर' सावथुन एसे कमेडि आरो एसे मा होनो दुखुबो थादेरनाय मिनिनायबो थादेरनाय बेफोरदिखौसो लाबोगोनब्रा आं दाख्लैयो बै मसलफोर टाउनाव मोनसे पस्टार नुदोंमोनलै माबा हिनजाव बुन्दा होननाय बेखौनो लाबोगोनब्रा जाथारगोन नालाय देलै लाबनोसै होनबा बेखौनो हिनजाव बुन्दा खम हिट जागोनलै मा सानगासिनोब्रा नोंसोरलाय जाम्बाफोर बायदिनो मा फिल्म लाबनो होनदों नामा नोंसोरो आंबो जमा जागोनब्रा नोंसोरजों जाम्बाफोर आंनावबो फैसा दंलै फैसा दं आंनियावबो आया माबोरै हामखोब्रा नोंलाय बांबुला माथो दाख्लैलाय अबस्था गैथारामोनलै दालाय बोरै हामलायखोब्रा आया माबोरै हामलायखोलै आया बांबुलासो माथो बोरै हामखोब्रा नोंलाय आंथ' जोबोद दुखु जाना दंमोनलै नायनो हायाखैमोन थेवबो दुखु जाबाय थादोंमोनलै गोसो सिङाव नोंखौ आं लोमजादों होननाय खोनानानै फाग्ला जादों होननायखाय बोरैबासो मोनजोबबायमोन आंनिया गोसो गोरबो मोदोम सोलेरानो साला बे थिगाङानो आंखौ आंगा मांगा दाखु लांनानै गिदिर थुनानै साला आंखौ बोरमा फाग्ला खालामनायलाय सामब्रामफोरा मा जालायखोलै नोङो बांब्ला थै दोजौलाय नामा थै बांब्ला मा जाखो नोङो आंना मागा आयु मा बोरैबा गाबलाबायखोब्रा आयु मा गिथावबाथाव बेराम बिलाय अबेनिफ्राय सन्देर फैनाय हमदो थौदोलै मा लादोलै न'आव आं गिसुबायलै आया माबायदि बेमारब्रा नुफेरि खोनाफेरि आया जानाय नङालै आयु थोरसो खमिजोबबायलां आयु मा जाबावलै दालाय आयुलै आंबो खमफैबायलै आयु माबायदि बेमारब्रा बेलाय गिलु बालुलाय आयु कर'ना भाइरासनिसै अटिक भाइरास बेयो आयु जानाय नङालै आयु गोजांसिमजोबबायलां आयु खमजोबबायलै बेखौनोबो जाबावगोनलै दामासनि माबार लादोलै जानाय नङालै
दसेनो गाबलाबायखोब्रा मा जामारखोब्रा आयु गिनायसो मोनजोबबाय आं आयु मा खालामबावनो बे जाखो दालाय आयौ मा गाबलाबायबावखोब्रा मा जामारखोलै होथेबां मामब्रा हमदोलै थुदु मामब्रा लादोलै आं गिजोब्बायलै आयु थैनोसै दे आयु बाला माबायदि बेमारब्रा बेलाय गिलु बालुलाय आयु हौवा नायनो बेमारालाय